खुलुमबाय लोगोफोर बे सानजौफु समाव नोंथांमोनहा मोजाङै दंब्ला आंबो एसे न'आवनो मोजाङै दं दिनैनि आंनि ओंख्रि संगोनखौनो आं देखायलांसैलाहाय लोगोफोर एकदमबारे मा जागोन मा मागोन जालायबाय नै गरमबो फैहां जालायबाय खामानिबो बन्द दिनैहाय एकदमबारे बेनिखायनो आङो नोंथांमोननो शेयार खालामलांसै नायलांदो लोगोफोर आङो मा ओंख्रि संहैदों बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थालांसै बान्दा कफि हाना लाबाय ओमफ्राय नै सामब्राम हाइजें तेजपात बानलु गोरान नै बाहाय नै दुन्दिया जिरा इलाइसि दालचिनि लं ओमफ्राय नै बाहाय माइरं जोसा ओमफ्राय नै ना खर' मुरिघन्ट संनो नागिरदों ना खर'नि गिदिर गिदिर ना खर' बेयो बिराद गोथावसै ना मुरिघन्ट जायो आं ओंखायनो संसै दा नाफोरखौ बिदि एवना लाबाय नै मुरिघन्ट संसै माइरं जोसाजों बान्दा कफिखौ गोबावसिन जाबाय मुरिघन्ट जायो जानो लुबैफिननायसो दा थान्दा नालाय नै आं बान्दा कफिखौ होनानै लानोसै लोगोफोर मुरिघन्टआ जागासिनो दं ओमफ्राय दांनानै बे माइरं जोसाखौ होनानै लानोसै लोगोफोर बे माइरं जोसा ना खर'जों संबाय मुरिघन्ट जानो लुबैदों लोगोफोर सम सम जानांगौहाय बेफोरखौबो एरनानै लाबाय थानोसै दा आं बेखौ देनानै लानोसै नै दा लोगोफोर दुन्दिया जिरा इलाइसि लं दालचिनि बेखौ दा मोननोसैबासो होगोन आं आंना मुरिघन्टनि सेहेराया माबायदि जाखो लोगोफोर मुरिघन्टनि सेहेरा नै जाबाय आंना नै दानिया आङो नैबे जिरा देनानै लानायखौ होनोसै जिरा देनायखौ होबाय आङो जाबाय बिराद गोथाव मोदोमखाबायहाय फैखागोनसो र' मुरिघन्ट संदों आङो र' दा मोनजागोन नै आङो संगासिनो दं बानलु गोथां हाखावनायखौ होखानोसै नै फ्लेभारनि थाखाय होबाय आं नै बानलु गोथांनि सेना आलदा मोनगोन ना आंनिया मोनबाय लोगोफोर मुरिघन्टआ ओमफ्राय नै आं दा टेस्टिं खालामसै मुरिघन्टखौ बरिया बिराद गोथाव जाबाय बिराद गोथाव जाबाय मुरिघन्टआ लोगोफोर बोरैबा डिजाइननि संफ्लांथारबाय आं दिनै आजां आजां बिराद गोथाव जाबायना आयु आंना दा बोराया खम जासिगोन गन्थं गोदोलायनाय जाखायो ओरैनो बिराद गोथाव